नै जोंहा बिनि बेयाव जाग्रा मागो मेलाखौ मोनजालानो आरोना बाथौफुरियाव मागो मेला गोदोनिफ्रायनो जायो बेसेबांबा बोसोर जाबाय आरो जों उन्दैनिफ्रायनो मोनजानाय ओमफ्राय दा मोनजालानो आरोना गोजानाव थाफैबाय माबाय दिनैबो ओरैजाय आनैमोननाव थांदोंमोन बेखायनो दुब्लिथिं थांनोसै होननानै जोङो ओरै फैदोंमोन आरो बेयावनो एसे नायबोस्रांबाय आरो नङाबा मेला गैयि समाव हाबफैनोनो जाया आरो जा मोजां नुखाबाय लोगोफोरनि जा समायना नुखायो मेलाबाथ' जा मोजां साजायखायो आरोना माला मागो फुजा मोनजागोन मिथिला आरोना गोबाव जाथारबाय 6 बोसोरसो 7 बोसोर 8 बोसोरसो जाबायदांहाय मोनजायैया ओमफ्राय नै जों दुब्लिथिं आराम थांनोसै बार खोलो खोलो दुब्लि नायथावथाव होननानै बाजैखौ लेंबोबाय आरो आं सान्दुं गोसाथारमोन बै दिनखालि आरो भिडिअ'आथ' बोसोरनैसो बोरायखौ दुब्लि देखायनोसै होननानै हनै आनैमोन आरो बियो बिसिनाव फैदोंमोन ओरैजाय थबस्र' बारस'बोबाय आरो जोङो ओमफ्राय बेफोराव बिदिनो मेलाबाथ' मोजाङानो सुन्दरानो नुखायोना होमबा साजायनायजों माजायनायजों ओमफ्राय बिफांफ्रा जि गिदिर गिदिर नै जों उनथिं फैबाय आरो ओरैजाय थांसिगोन दुब्लि गेजेर नै बाजै आंखौ रायगासिनो भिडिअ बानायनायनि थाथ' थुथ' जानायनि मा खालामबाय थायो मा मायो बे सासे मानसिया होननानै हौवाया माबा दालाय लादों आरोना गायहैनो होननानै हजों आरो बिसिनावनो आयंमोननावनो बाजैया गावबो लादों माबा दालाय माबा जाग्रा बिफां जि मोजां लोगोफोर नै दुब्लि बारिथिं ने आंहाथ' दुब्लिबो नुला माबो नुला नै सारोन बिलोआ नै सेन्देलखौ आथिङावसो लाबावबाय आराम थाजा थांनोसै बिदि होननानै हाग्राबो गानो मोनफेरला मानो मोनफेरला बेखायनो बेफोरबायदि थाजा जायगायाव बेरायनोनो मोनला आङो हाखौनो गानो मोनला होननांसिगोन आरोना गोदाव सोराव सब समाय फाखा गा मा गा नायलाय बेसे आराम जा मोजां मोनखादों हाबो नांगौआना हाग्रा सानो जि गिदिर नुखाबाय नै लोगोफोर ब्लांनो आगोलहाय जों उन्दैबा बिदाफ्रा ना हमफैयोमोन ओमफ्राय खान्थाल बिहरलायोमोन आरो खान्थाल हाननानै होफैलायोमोन जोङो ना बिराद मोनोमोन बेयाव माने खान्दा बै बाथा ना मा होनो बिदिखौ होयोमोन आरो ओइयो बाजै माबादों आन्दा मैगं जाग्रा मेथ'खा बेलाव दंना गैया बेलाव आयौ गाव खानाया गोथाव जायोना